खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश ट्रामचार बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज बे समाव मोनसे गिदिर खौरां अल आसाम बर्मन मोनदाय स्टुडेन्ट इउनियननि बारग' गाहाय नेहाथारि पदुम बर्मना बे समाव इउपिपिएलआव जगदान जाबाय आरो बिथांजों लोगोसे गासै सा 45 दैदेनगिरिफोरा बा सोद्रोमाफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। बर्मन हारिनि बा माहारिनि मोनसे समनि फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि पदुम बर्मना बे समाव इउपिपिएलआव जगदान जाबाय। थारैनो गुबुन गुबुन हारि हारिसानि जे फरायसाफोर थामहिनबा बे समाव गुबुन गुबुन हारि हारिसानि जे हारिफोरा बे समाव इउपिपिएलनि जे खामानि मावनायखौ मोजां मोनदों, बिथांमोननि खामानि मावनायखौ गोसोआव नांदों आरो जायनि थाखायनो इउपिपिएलआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। गुबुन गुबुन हारिनि बा हारि हारिसाफोरनि जे गोसोखौ देरहासारनो हादों प्रमद बर'आ, जायनि थाखायनो बे समाव गुबुन गुबुन हारि हारिसानि जे दैदेनगिरिफोर आरो बेनि अनगायैबो सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो थामहिनबा मैया मोनाबिलियाव अल आसाम बर्मन मोनदाय स्टुडेन्ट इउनियननि बारग' गाहाय नेहाथारि बिथां पदुम बर्मना इउपिपिएलआव जगदान जादों आरो बिथांजों लोगोसेनो गासै 45निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जगदान जादों। थारैनो मख'नांगोन जे 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावनो बर'नि जे थासारि बे थासारिया जोब्बाय आरो प्रमद बर' दैदेननाय सोरखारखौ गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि जे सुबुंफोरा बे समाव अनसायनो हादों बा बिथांमोननि गोसोआव नांदों जे बे समाव प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावदों आरो रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव बिथाङानो गोजोन लाबोग्रा होनानै मोनदांदों, जायनि थाखायनो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि सोद्रोमाफोरा बा सुबुंफोराबो इउपिपिएलआव जगदान जादों आरो रायजो राजानि थाखाय खामानि मावनो थाखाय ओंखारनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बर्मन हारिनि थाखाय खामानि मावग्रा बिथांमोननि थांनाय थैनायखौ लानानै खामानि मावग्रा मोनसे समनि अल आसाम बर्मन मोनदाय स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि बिथां पदुम बर्मनजों लोगोसेनो सा 45 सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जगदान जादों। मैयानि सानाव थामहिनबा मैया तामुलपुराव जानाय मोनसे गिदिरथार हाबाफारिनि गेजेरजों अल आसाम बर्मन मोनदाय स्टुडेन्ट इउनियननि बारग' गाहाय नेहाथारि बिथां पदुम बर्मना जगदान जादों आरो बिथाङा जगदान जानायनि उनावनो बिथाङा फोरमायदों बे समाव प्रमद बर'आ गासै हारि हारिसानि बिटिआर ओनसोलनि हारि हारिसानि थाखाय बिथाङा खामानि मावदों, जौगाथायनि थाखाय बिथाङा खामानि मावदों, समान नोजोरजों बिथाङा नायदों होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा बे समाव बे बाथ्राखौनो रोखायै फोरमायदों जे गोजोननि थाखाय प्रमद बर'आ खामानि मावगासिनो दं, जायनि थाखायनो बे समाव इउपिपिएलआव आं जगदान जादों होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन दे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि थाखायबो खामानि मावदों, जायनि थाखायनो बिथांखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन हारि हारिसानि सुबुंफोराबो बे समाव प्रमद बर'खौ मोजां मोननानै इउपिपिएलआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव पदुम बर्मना इउपिपिएलआव जगदान जानानै आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि। আজি চাওক বৰ্মন মানদাই ছাত্ৰ সন্থা হিচাপে আমি বহু বছৰ ধৰি 2015 চনৰ পৰাই কাম কৰিছিলোঁ আৰু জাতিটোৰ হৈ বিভিন্ন ঘাট প্ৰতিঘাতৰ মাজত আমি জাতিটোৰ হৈ বিভিন্ন সমস্যালৈ মাত মাতিছিলোঁ। তো আজি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত ইউপিপিএল যি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত আমি খুব আদৰ্শ এটা দল পাইছোঁ আৰু প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নীতি আদৰ্শ ভাল পাই আজি ছাৰৰ যিটো বাসগৃহত অধিক আমাৰ 50জনতকৈ অধিক মোৰ মানে নেতৃত্বত আজি জইনিং হৈছে আৰু বিশেষকৈ মই আশা কৰিছোঁ যে আজি যি 50জনতকৈ অধিক যি জইনিং হৈছে তাতকৈ অধিক হাজাৰ জইনিং হ'বলৈ ওলাই আহিছে আৰু অলৰেডি আমাৰ লগত কথা বতৰা পাতি আছে। তো বিশেষকৈ আমি বিটিআৰ অঞ্চলত যিহেতু সকলোৱে জানে যে শান্তিৰ এটা বাতাবৰণ চলিছে আৰু এই শান্তিৰ বাতাবৰণত
আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী সমন্বয় হিচাপে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত কাম কৰিছিলোঁ আৰু সেই কাৰণে আজি আমি যুৱক হিচাপে ওলাই আহিছোঁ আৰু বিশেষকৈ আমাৰ এই অঞ্চলত বৃহত্তৰ অঞ্চলত বিটিআৰ অঞ্চলত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আমি কিদৰে সমন্বয় বিচাৰি শান্তিৰে আমি জীয়াই থাকিব পাৰোঁ আৰু প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত আজি যাৰ কাৰণে আমি দলে বলে আহি যোগদান কৰিছোঁ আৰু অনাগত দিনবোৰত আমি যাতে মানে প্ৰমোদ বড়ো ছাৰক যাতে আমাৰ সন্মানীয় মুৰব্বী প্ৰমোদ বড়ো ছাৰক যাতে সহায় সহযোগিতা কৰি যাব পাৰোঁ আৰু বিশেষকৈ আমি বৰ্মন মাণ্ডাই ছাত্ৰ সন্থাৰ পৰাই আমি আজি 45 জন আজি জইনিং হৈছোঁ আৰু বিভিন্ন অনাগত দিনবোৰত জইনিং হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।